Hello everyone, welcome back to my YouTube channel. आं संजना ब्लग चेनेल गासिखौबो फिन खनसे बरायलायबाय। लोगोफोरनि दा फुजा नायनो थांनायनोसै ओमफ्राय एसे ब्लग बानायनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। नायलांबाय थादो ओमफ्राय नै जोंना थांग्राफोरानि बाजै आइ बाजै मिनिबाय थाबाय। ओमफ्राय फिल्मबो नायगोन जोंहा न' बाजै नायगोन नायलांबाय थादो ओमफ्राय फिल्मबो नायनो थांसै ओमफ्राय नै जा आबौ फैदो दिनैसो नुसिगोन आब'खौ इउटुबाव बिराद गोबाव जाबायमोन आंनि ब्लगाव नुयिया ओमफ्राय दिनै नुसिगोन ओमफ्राय जोंना लोगोफोरा ओंखारबोआखै थांनोसै दिनै खनसे लास्ट ओमफ्राय थांला आरोना लोगोफोर जायाखै जोंना गुवाहाटीनि सिख्लाबो फैदो जों खनसे गुवाहाटीयाव थांनाया इसानाव ओमफ्राय फैदो फुजा नायनो जोंनि गामियाव ओमफ्राय दा थांनोसै गाइस नायलायदो नै गाइस जोंना टिकेटबो दानखाबाय टिकेटखौ दहायनो दाननो हरदोंमोन माने बिराद मानसि जायो नालाय टिकेटखौ मोनब्रबा बिनिखायनो दाननो हरखादोंमोन नै जोंहा साब्रै नायखागोन गाइस 400 थांखाबाय बर'नि फिल्म नायनांगौ ना मोजांबाबो गाज्रिबाबो स' लोगोफोर नायहैनोसै ओमफ्राय नै दानखाबाय आरोना साब्रैनि गरमथार इदिनो बारसिननांगोन आंहा नै जोंना लोगोफोरा दानिमोन फट' थिखांबा आरो बेसेबां थिखांगोन नै आरो सासेया आंना माथोआ मोजां जाबाय गाइस मानो माथो मोजां नङाबाबो फुजाखौ सानसे जाबाय आरोना ओमफ्राय दिनै फुजाखौ नायखांबाय फुजाखौ जायाखै गाइस नायखांबायसो खानसे मानो लोमजाबाबो खानसे नायखांबाय ओमफ्राय दा आंना लोमजानाया गैथ'ला ओमफ्राय दिनै नायहैनोसै लास्ट फैदो थांसै फै नै पियाबो थांगोन पिया हायो नायनो हागोन आं सेव इबायदि मोनो होननानै नै पिया नै बाजैनि फिसाजो देनां नायनो हागोन ना नोङो फिसाया आं माबायदि मोनो होननानै आंनि ब्लगाव फै थांसै नै जोंना जेरावबो माने जमा जमाखा आरोना जोंना लोगोफोरा बिराद बुरजा दंखायो गामियाव ओमफ्रायो बिसोर थांबाथाय सेस आरो लोगोआनो गैला जागोन जोंना थांनोसै ओमफ्राय लामायाव गारि हमनानै थांनोसै आरोना लोगोफोर स' बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ Nơi nào tôi đi bên ngoài xin bên đây làm bay sang bên thằng này á, đây làm bay, ở đâu đi thế làm bay thế sao? Ai khai, tôi दाख्लै थिखांखांबायमोन फट' थेवबो दिनै थिखांलायनोसै नै स्राङाव जि मोजां नै हायो दे आयौ मानो गाबखो नायनोसै नै गाइस तमाम मानसिखा
फिल्म नायनो थाखाय नै गेटआव नेगासिनो मानसिफ्रा बापरे ओइ जोंना टिकेटआ दिहुनना लाखा